गोरिब नखरफोरनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनो गियान सोरां अनसुंथाइनि बिथांखिजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रां अनसुंथाइ होदों। दिनै 30 नं गरेश्वर ब्याबनि बेन्दोङाव थानाय गोरिब नखरनि फरायसा फरायसुलिफोरनो गियाननि सोरां अनसुंथाइनि बिथांखिजों सा 200 फरायसा फरायसुलिफोरनो 5,000 रांनि अनसुंथाइ राननानै होदों। चेक राननायजों लोगोसे साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ सिनायथि लानाय हाबाफारि जादों गरेश्वर नोगोराव थानाय विष्णु राभा भवनाव। बे हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेश्वर ब्याबनि MCLA पवित्र कुमार बर'आ बाहागो लानानै फोरमायदों दि बिटिआर हालामाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बिटिआर सरकारा गोख्रों थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो। बे फोरमायथियो दि गुन गोनां फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय UPSC आरो ACS आनजादनि थाखाय बेसेन लायालासिनो बिटिआर सरकारा फ्रि फोरोंथाइ होनायनि थांखि लानाय जादों होननानै फोरमायबावदों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव थानाय गोरिब नखरफोरनि सुबुंफोरा बेराम जायोब्ला बिटिआर सरकारनिफ्राय बेरामखौ फाहामनो थाखाय अनसुंथाइ होनां जायो होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो फैगौ समाव बिटिआर ओनसोलाव थानाय गोरिब सुबुंफोरा फालांगि खालामनानै गावनि आथिङाव गसंथानो हानाय बायदि राहा खालामनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो 30 नं गरेश्वर ब्याबनि MCLA पवित्र कुमार बर' बिथाङा। गिबियावनो बयनिबोसिम साबायखर थाबाय आरो जोंनि मिडिया बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। जों गरेश्वर समस्तियाव जोङो माने बिटिआर सरकारनि जिथु माने गियान सोरां बिथांखिनि जिथु आसनि बे आसनिनि जिखिनि जोंनि बेनिफिसारि माने फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो दिनै सिनायलायनाय हाबाफारि हिसाबै जिहेतु बिथांमोननो जों अनसुंथाइ होनाय जादों 5,000यै बेनिखायनो बिथांमोनजों मोजाङै सिनायलायनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। दा हिसाबै दिनै माने साक्सेस जादों मानो होनब्ला गासैबो बेनिफिसारिया नुजाफैदों। बेनि थाखाय आङो साबायखर बावदों बेनिफिसारि बिथांमोनखौ आरो लोगोसे गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर चिफ मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आंनि अननाय सिबिनाय बावनाय थाबाय। मानो होनोब्ला बिथाङा जिहेतु फरायसाफोरनोसिम माने 5,000यै जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय आं साबायखर बावबाय। बिटिआर सरकारनि सिङाव 9,200 सानो माने अनसुंथाइ होनाय जादों 5,000यै। बे हिसाबै गोदो जों बेबादि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनाखैमोन। दिनै बे जिथु आयदाखौ लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बेबायदिनो अनसाय बिथांखि होननानै जाय माने नखरा लोरबाङै खम माने फैसाजों लामा दथाफ्राव माने बिजनेस खालामो जेनेबा माने मैगं थाइगंनि बायदिसिना आरो फिसायै बिथांमोनखौ सुंस'नो थाखाय आरो मोनसे आसनि लाबावदों। दा बिथांमोनखौबो माने साननैसोनि गेजेराव बे अनसुंथाइया जाफुंसारसिगोन जाफुंनायनि लामायाव बेबायदि हाबाफारिखौबो लादों। बे माने आसनिनि बिथिङा जाबाय माने अनसाय बिथांखि। बेनि थाखायबो आङो चिफ बिथांखौ साबायखर बावदों आरो मानो होनोब्ला सावस्रि बिफानावबो बेबायदिनो जायनि देहाया बायदिसिना बेमारजों साग्लोबनानै नोरजिया जानाय बिथांमोनखौबो जाय नखरा गोरिब बेखौ एसे सुंस'नो थाखाय जि बेमाराव जिबायदि रोखोमनि गोनांथि बेबादि अनसुंथाइ होनायनिबो आयदाफारिखौ लानायजों बिटिआर गभर्नमेन्टआ दा बेखौबो सुंस'नो थाखाय बिटिआर सरकारा आखायाव लानाय जादों। बेनि थाखायबो आं साबायखर बावदों। गोलाव बुङो दिनै होनाय बाथ्रा नङा होखाबाय माने एकाउन्ट्सआव सोना होबाय माने 5,000 200 साया मोनगोन आरो जोंनि गरेश्वर समस्तियाव प्रत्येकटा समस्तियाव 200 जना मोनगोन आरोखि। जों खोनानो मोनदों खायसे फरायसाफोरनिया एकाउन्ट्सआ गोरोन्थि जादों होनना बुंदों नाथाय बिथांमोना मोननो हायाखै। बेखौ सुद्रायनानै थिग खालामनाय जागोन। बेखौ सुद्रायनानै थिग खालामना होनाय जागोन। बेनि अनगायै मा थांखि लाबावदों आरो फरायसाफोरखौ? बेनि बागै माने सुपार 50 मिशन दा जायफोर फरायसाफ्रा माने UPS
IPS फरायनाय बा डक्टर फरायनायनि थाखाय इस्सुक दङ बेनि थाखाय माने 50सा फरायसा फरायसुलिफोरनो माने बिटिआर सरकारनिफ्राय फ्रि कस्ट सोलोंथाइ होनायनि थाखाय बिथांखि लानाय जादों। माब्लानिफ्राय लानाय बे थांखिखौ आजावनाय जाबाय मानगोनां जोंनि राज्यपाल बिथाङा फैनानै बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जादों दा स्टार्ट खालामनायनि थाखाय जा जगार खालामबाय थादों। माखासे समाव नुनो मोनबावो जे बिटिआरआव सोलोंथाइ बिफानखौ गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंबाय थानाय नाथाय खायसे खायसे फरायसालियाव फोरोंगिरिखौ जों दिनैसिम जे सम बायदियै थिखानाय सम बायदियै जे नुजाथिनायखौ नुनो मोनो। दा बेनि बागै जोंनि बिथाङा सिनसियार हागौसियाव बिथाङा नारा नाथाय जुजिगासिनो दङ बे सानसेनो जाफुंसारनाय खामानि नङा जिहेतु सम नांगोन जिहेतु दिनैनि तारिखाव जेरै माने फरायसालिया खुलिनांगोन दासो जागायजेननाय बादि जादों कर'नानि थाखाय जितु स्कुलानो बन्द'मोन बेनिखायनो अफिसियेलि जेरैबायदि इनिसियेटिभ बेखौ माने मावफुंनायनि थाखाय माने डिपार्टमेन्टेलि माने दैदेनगिरिफोर बेयाव दैथायहरनाय जादों।